आं माने मा जाहैबाय बाइक बानाय फैबाय गारियासो ट्रेक्टरासो भिर जाजोबबाय आं माने मा जाहैबाय ए गारिसोनो स्कुटिसोनो आंनो माबाखौनो होआखै लामाखौनो होआखै ओंखायनो दम होदां माने बिसोरखौहाय माने ट्रेक्टरासो नै लाइन माने दायो माने खामानियाव फारसेनो थांलाय इमान साउन्ड पलुसन जा नुदोंना साउन्डखौसो एकदम गोसा होना होबावो आंना नैबे गारिया ओरैबायदि लेथ्रा जाबाय उपाय गैया माने बोसोरनै जाबाय माने हावाबो चेक खालामाखै हावाबो सोआखै एबार आं दायो हावाखौ सोसिगोन आरोखि मबाइल पुरा जलिले नेকি खामायना मबाइला वालै बिराद दावरावलै इसना गारिया बाला ओरैजाय नै माबा हाब खाथायखौनो खुलायजोब्बाय माथो ना गोदानसो लागायदों नै एकदम दासो गोदान नुदोंना दा मानसि नुनानै मैसो जाखुग्रा नुखाथारो गारि बानायदों ना सोरनि आच्छा हाथाय गोदान होबाय होमबा गंसे थांबाय दावरावफ्रा नै एकदम गोसोम जाजोब्बाय ना जालामोन ना इयो फंबाय मायाबा लुस जाजोब्बाय नामाब्रा नै बिराद लेथ्रा जाबाय बाला इयो लेहाबा सुइथिनोबो ओइ नैबे बुस्थुआव थांखोलै नायलाय बिदिना स्प्रिंआलाय बैथिंना नै बिथिंनालाय ओरै मोनसेया फाला बेखौ खावना लाङोना मानसिफ्रा बेखौबो लांबाय ओमफ्राय नै नालाय नै बिनि बग्राखौ सोरबा लांबायना बाला बिनिखौबो नेटखौबो बाला फाग्लासो फाला बिदिबो खावो मानसिफ्रा आसुरि मोनबाय आङो बेखौबो खावनानै लांबाय ओमफ्राय नैबे नेटखौबो खावना लांबाय फाग्लासो बाला ओमफ्राय बे ट्रेक्टरफोरखौ खावना खावा फाग्लासो बेयाव जाहैबाय जोंहा नोलोबारियाव नायल' जाल' गारि ग्रेस माने बाइक बानायग्रा बेयो मोनसेल'थार आरो ना नामखौहाय बियो अबाव होदोंथाय हनलै माथो नामाबो गैला माथो खारजोब्बाय माने गारिबो सुयो ट्रेक्टरबो बानायो बाइकबो बानायो गारिबो बानायनोसै नामाब्रा नैबे जाबाय जोंहा फंबाय मालिकआ टमटमनिखौ बर्तमान एसे एनै हायो आच्छा अब्लाथ' इयावनो बानायबाय थानाय नुयो आंना बानायखायोना ओरैजाय नै आं माने बारा गोबाव बानाया माने जास्ट माने मबाइलखौ सोलायबाय ओमफ्राय थांबाय माने सुबाबोथ' लाब गैया नालाय दैलांखा हाब्रु नांखाजोबगोन नै जालामोन ना इयो हाला मा होनलै इखौ गोदान होनांगोन नामा जायोना बे नङाबानो खाराना गारिया बे जाहैबाय जोंहा नोलोबारि एकदम ओरैजाय गेलेग्रा फोथारनि अपोजिट साइडआवनो आरोना जोंहा महत बसुमतारिनि फंबायनि दखान बियो ओरैजाय मोनसे ट्रेक्टर बानायदों ओरै मोनसेयाव थमथमनिबो ओमफ्राय ओरैजाय माबाबो मा जाहैबाय बाइकनिबो बानायो बानायग्राथ' उपाय गैया गारिखौथ' बानायखानांगोन नालाय गोबावथार जाबायमोन नै माजों सुलाबायसैब्रा हाँ আপনার ঘর কত দেখিলি কিলে আইছে আপনি ইয়াত बाइकखौ सार्भिसिं खालामखांनानै आङो दायो नै दखान फारसे फैलायबाय अखाया ओरैबायदि हालायबाय दसेनो अखा गारो दसेनो हायो बोथोरा मा जाखोलै आयै हाबा मा जाबावनांगौ जाखो उपाय गैया दायो ओमफ्राय दखानाव आङो फैबाय नैबेयावहाय अनलाइन माबा मोनसे खालामनांगौ नैबे फंबाय दखानावहाय आंनि दखान खाथियावनो दंखायो आरो बे जाहैबाय कम्पिउटार दखाना जोंहा फंबायनिया फंबायनाव आं माबा मोनसे अनलाइन एप्लाइ खालामगोन बिनि उनावहाय ओमफ्राय दहाय दिन्थिदोंमोन आङो जोंनि नोलोबारियावहाय दखान मोनसेल' दङ माने बाइक बानायग्रा बाइक माने दखान आरो ना बाइकथ' दखान नङा माने मेकानिक आरो जेनेबा माने बाइक गाज्रिफोर जाबा बानायग्रा मोनसेल' दङ बेबो माने मेन सेन्टाराव गैया बे मेन सेन्टारखौ बारनानै ओरैजाय एकदम एसे खोला लाइनाव थांनांगौ खोला लाइनाव थांनानै फिल्डनि एसे अपोजिट साइडआवनो दं आरोखि जा माने महत बसुमतारी फंबाय होननाय बेनाव बानायो माने आंबो माने स्कुटिखौ सार्भिसिं बानायनाया बिराद गोबाव जाबायमोन बेनिखायनो दिनैहाय माने सम मोननायावनो माने आं सार्भिसिंखौ बानायखानोसै होननानै जास्ट माने आङो सार्भिसिं माने जास्ट माने मबाइलखौल' चेन्ज खालामबाय गोबावथार जाबायमोन नालाय ओमफ्राय जेखौबो आं सुनाय थुनाय जेबो खालामासै ओमफ्राय एयार फिल्टार्सखौबो ओमफ्राय आङो माबा खालामबाय साफा खालामबाय बेबायदि आरो खोथाया नोलोबारियावहाय जाहैबाय माने बाइक
मेकारनिक माने गंसेल' दङ नायल' जाल' ओंखायनो माने जोङो बाइक हावायानो हो बा बाइक गाज्रिफोर जाबा बानायनायानो होन माने जोंनि नोलोबारियाव अकल बे गंसेल' आरो बेबो माने मेन टाउनाव गैखाथारा आरोखि ओंखायनो बे जा फंबायनावसो थांनानैसो जों बानायहैनांगोन ओंखायनो दानि जुगावथ' मा जाहैबाय माने सोबनावबो हाथे हाथे माने बाइक दंजोबो बा हाथे हाथे जेनेबा मटर साइकेल आरो गारि बाइकफ्रा माने नों हावाफ्रा बा जुदि पाम्प साम सोनोब्लाबो बा पाम्पसार मारिनोब्लाबो नों माने जोङो बिराद गोजानाव थांनांगौ जायो बेनिखायनो जोंहा दायो नैबे महर फंबायनियावसो जा महर फंबाया खुलिनायनिफ्राय जोङो एसे मोजां जाबाय आरोखि नङाबाथ' जों माने बिनिफ्राय बिराद गोजानाव थांनांगौ जायोमोन बा जोङो बिराद प्रब्लेम जायोमोन आरोखि थांलाय फैलाय माने गोजानखाय ओंखायनो आं फंबायखौ मोजां मोनदों आरोखि फंबाया माने खाथियावनो खुलिनानै होनायखाय माने जोङो गोसोबानो सार्भिसिं खालामहैनो हायो बा गोसोबानो जोङो हावाखौ सोनानै लाहैनो हायो आरोखि दिनैहाय आं नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय दसे आरोना आङो ओमफ्राय दायो सम जाबाथाय आंखौ माने फिसाजोखौ लायफिननांसिगोनलाय स्कुलनिफ्राय माने स्कुटिया बिराद गोबाव जादोंमोन आंना जेबो सार्भिसिंबो बानायाखै मायाखै आरो दैलांबो जाबाय ओंखायनो आं माने सम मोननायाव दिनै बानायखानानै लाबाय आरोखि आं बेखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय आरो सोरबाफ्रा जुदि बाइक बानायनो बा हावा बा पाम्पसारफोर जुदि मानिनो जुदि सोरबाफ्रा बाइक मेकानिक जुदि नागिरनानै मोनाखैब्ला डाइरेक्ट माने बे बल फिल्डनि खाथि थांबानो जाबाय सिदा सिदा जा महर फंबाया न'आवनो थाखायो न'आव गाबज्रि हरबानो जाबाय मालाबाफोर जुदि बन्द'फोर जाब्लाबो जेनेबा हरफ्राव बा मोनाफ्राव जायोब्ला आरोना न'आ खाथिखा नालाय माथो हरबानो बा फोजाहैबानो बिथाङा बानायनानै हरगोन आरोखि आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो होमबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दिनै दोनथ'बाय मोजां मोनदोंबा हाजासे आरो लाइक शेयार खालामदो अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय